ऐसी ना सेरिकल्चर में Hello, welcome to my live stream, all of you. Hi guys, welcome to my live stream. एक कमेंट आ गया एंड पाकिस्तानी निषेधी नाशेदी ओके 5 दिन में कितना बार हिलाना चाहिए सॉरी भाई क्योंकि मुझे वॉच टाइम के लिए बहुत जरूरी हो रहा है अभी इसीलिए मैं बार बार लाइव देना पड़ता है नहीं तो वॉच टाइम नहीं मिलेगा ना इसीलिए इसी की वजह से तो एक भाई ने कमेंट किया 10 बार मतलब 10 बार 10 बार तो नहीं देते हैं मैं एक दिन में मैक्सिमम 5 एंड मिनिमम 2 मतलब मैं लाइव स्ट्रीमिंग स्टार्ट करा है फ्रॉम 2 days 2 दिन से पहले ही स्टार्ट कर रहा है मैं लाइव स्ट्रीमिंग देने और उसके पहले मैंने कभी भी लाइव स्ट्रीम नहीं दिया था आप लोग मेरे मेरे चैनल को सब्सक्राइब करो एंड इस लाइव को अभी शेयर कर दो
तो एक कमेंट आगे है Chanchal Shantara. It's a head comment. That's why I cannot reply it and I cannot explain. So you can subscribe my channel and like this live and share this live streaming in your WhatsApp. Okay, okay, bro. Sorry. Yes. Don't worry, but I cannot explain it. Where are you from? I am from India. I'm from India, bro. And you are from? खन्थाइ बर' एगजामफोरा बोरै जानायबाबो मा खालामदो दालाय? वेलकाम टू माय लाइव स्ट्रीम आब'। फिनसे गोसो गोथारै गासैखौबो लाइभ स्ट्रीम नायग्राफोरखौ बरायबाय। थ' एगजामफोराथ' मोजाङैनो जादों जानाया। मैयानिखौ बुंनो थाङोब्ला मैया मेजर आरो माइनर जादों जोंनिया फार्स्ट सेमिस्टारनिया। स' मेजर आरो माइनराव जोंनिया 1 मार्कनि कुइसना मोनथाम आरो ओमफ्राय 2 मार्कनि मोनसे 5 मार्कनि मोनसे 1 मार्कनि मोनथाम आरो 2 मार्कनि मोनथामा अके सरि 2 मार्कनि मोनसे ओमफ्राय 1 मार्कनि मोनथाम बेथ' अके 5 मार्क्स कमप्लिट जाखाबाय बेहाय 5 मार्क्सनि जि होदों बेवहाय डायग्राम दंदेरो आरो एक्सप्लेन खालामनांगौ मेजरनिखौ डायग्रामखौ आखिदों नाथाय एक्सप्लेन खालामाखै आरो माइनरनिखौ डायग्रामखौबो आखिदों खिन्थु माइनरनिया डायग्रामनि सिङावनो माने मेनसन खालामनांगोन ना माने मा जिनिस आरो बेखौ मेनसन खालामाखै मतलब भुल गैया बिनिखायनो 5 खौथ' कम्पालसरि लानो हायो नाथाय बै 5 मार्क्सनि भितराव बेसेबां होगोन बेखौ बुंनो हाला आरो दिनैनाबो बे सेम कन्डिसनानो दिनै जोंना पिएससि दंमोन थ' पिएससि आव जों आं डाइरेक्टलि बुंनो हायो 5 मार्कनि लिरदों 10 मार्कआव जेनेबा 5 मार्कनि डाइरेक्ट मोनसे कुइसन थाखायो नालाय 5 मार्क्सनिनो बे कुइसनखौ एन्सार होनाय जायाखिसै आरो टाइमनि आंखाल जाबाय आरो पिएससिखौ जों बांसिनानो बांद्राय माने माबायाव लाया नालाय जों बांसिनानो मेजरा 100% जोङो सानो आरोना मेजरखौ बांसिन जों स्टाडि खालामो खिन्थु माइनरखौबो खालामो खिन्थु माइनरखौ खम खालामो मेजरखौ 100% स्टाडि खालामोब्लाथाय माइनरा बेसे पार्सेन्ट जाहैगोन माइनरा 50%ल'सो स्टाडि खालामजायो ओके एक कमेंट आ गया है शांशल शांतेरा वेस्ट बंगाल हावड़ा ओके यू आर फ्रॉम वेस्ट बंगाल मतलब तुम इंडिया में हो अच्छा you are from West Bengal yeah good bro nice to meet you and what are you doing now you can comment me and you can reply me those who are watching this live stream please comment me मा खालामदो दालायबो होनहरदोंमोन आब' खन्थाइ बर'आ थ' आब' आङो दायो जोंनिया मेजरनि प्रेक्टिकेल हरदोंमोन आरो एसइसि नि प्रेक्टिकेल हरदोंमोन थ' एसइसि आरो माइनरनिबो प्रेक्टिकेल हरदों स' प्रेक्टिकेलखौ गाबोन कुइकलि बिथारदोंमोन नाथाय गाबोन अफिसियेलि कलेज बन्द होननानै
सार मेम मोना जोंनो फोरमायदों। आरो बेनि अनगायैबो जों गाबोनो जोंनि सालबारि फरायसालिमानिफ्राय जों गासै बेसेबां जोन जागोन बेखौथ' आं बुंनो हाला, नाथाय गाबोन जों सालबारि फरायसालिमानिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थामहिनबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जोङो इन्टार कलेज इउथ फेस्टिभेलाव जों बाहागो लानो थांगोन। गासै बेसेबां जागोन आं बेखौ मिथिला, बिनि ब्लग्स फैगोन बेवहाय आं इन्ट्रडिउस खालामगोन साबेसे थांगोन साबेसे थाङा। थ' लाइभबो होनाय जागोन, आं बेवहाय थांनायाव लाइभ होगोन आं। अके, बेवहाय नुनो मोनगोन। थ' अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना होब्लानो जाबाय। यानो जा। एक कमेंट आ गया है फिर से, तो लेटन बाग्लारी आई थिंक बर'। नै ओरैसै फंबाय लागायदो लासै लासै। मिथिलाय लांलाला माखौबा बुंखो। लेन्टन बाग्लारि। स' बिथाङा कमेन्ट हरदों आंनियाव, नाथाय आं बेनि बुंनायनि मिनिंखौ बुजियाखै दै। मिनिंखौ बुजियाखै आं। लाइक दान फंबाय, थेंक इउ आदानिसिम गोसो गोरबोनिफ्राय लाइक होनायनि थाखाय। आदाया दा मा खालामदों आरो बहानि, अननानै कमेन्टआव फोरमायहरनो हागोन। माने मिथिनो लुबैयो नालाय कमेन्ट हरग्राफोर। माइकआ अनैनो दं दे। आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि फंबाय, गुवाहाटि रेलवे डिपार्टमेन्टआव जब मावो फंबाय। अके, गोजोननाय थाजाबाय आदानिसिम फोरमायहरनायनि थाखाय। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। अके अके। आंबो आर बियाव एप्लाइ खालामदोंमोन र', माबायदि जायोबा रेलवेनि साख्रिफोरा। आर बियाव एप्लाइ खालामदोंमोन आंबो। एगजामा कन्डाक्ट जाथ'वाखै। नन टेकनिसियानाव खालामदोंमोन आं। औ, नन टेकनिसियानाव एप्लाइ खालामदोंमोन। आर बिनिखौ मानसिफ्रा मोजां होनोथ' जबखौ, नाथाय मोजां नंगौना नङाथाय। औ मोजां, आतसा। आर बिनिया मोजां दा आदा? रेलवेनिया, रेलवे रिक्वायरमेन्टआ। सरि, रिक्वायरमेन्ट मानेथ' जबखौसो बुजायो नालाय। रेलवेनि जि खामानिफोर जबफ्रा माबायदि जायो, मोजां जायोदां आइ थिंक।
अन्नानै आदानिसिम मोनसे रिकुवेस्ट खालामबाय आङो चेनेलखौ साबसक्राइब खालामना होब्लानो जाबाय। मोजां मोजां अके आर बि नि जबा माने मोजाङानोखा आंबो खोनानायाव मोजांखौनो खोनाबाय थायो माने आर बि माने जियानो जा रेलवे डिपार्टमेन्टनि जि जबफोर फैयो बेफोरखौ मोजां होननानै खोनायो आरो आं माइकखौ नायफ्लांबाय थायो दै दाख्लै माने लाइभ होनायाव माइकआ माने पावार अफ जाना थादो बेनिखायनो माने आं माइकखौ नायफ्लांबाय थायो लेन्थन बाग्लारि नों गोसो होबानो गासैबो मोजां जायो फंबाय आदानिसिम खुलुमबाय आरो गोजोननाय जासिहरबाय स' मटिभेसन होयोब्लाथाय आंनि गोसोआव जोबोद थुलुंगाखांनाय मोनो लाइफआव गोबां प्रब्लेम जाखायो मानसिनि बेलायाव आरो बेफोर प्रब्लेमनि गेजेरजोंब्लाबो जों सौसिनानै साक्सेसफुल जानो हानायानो जोंनि थांखि जानो नांगौ आरो आं बेखौ साननानैनो आं दावगागासिनो दङ स' आं ट्राइ खालामदों आर बि आव आर बि निखौ आं मोजां मोनो जियानो जा रेलवे डिपार्टमेन्टाव आं मोजां मोनो नाथाय रेलवेनि डिसिप्लिन आरो आइडिअलजिफोरखौ आं बांद्राय दासिमबो डिसिप्लिनखौ बांद्राय नुनो मोनाखै आङो जोंनि इण्डियाननि रेलवेखौ स्पिसियेलि मा बुंनो बेफोर आरो बेफोरखौथ' जोंबो बुंनानै फोजोबनो हाया जियानो जा खन्थाइ बर' आब' बिथाङाबो कमेन्ट खालामदों नोंसानि मा बाबाया माबाफोर जब मावो नामा सरि आब' सरि सिस्टार एलदार सिस्टार जब मावनाया मावा बाट पेरेन्टसा फादारा कारपेन्टार सरि नट सि हि इज ए कारपेन्टार माने मिस्टेक थांफ्लांदों बेनिफ्राय आरो नोंस्रा फेमिलियाव सोर सोर दं जोंहा मा बाबा थामहिनबा आइ आफा आरो आं आरो आंनि फंबाय सासे दङ उन्दै जा फेमिलिया बेनो फिसा फेमिलि आरो स्मल गगा मोनना दं एसे बेनिखायनो रावाबो मोजां फुजनो हागौ नों अबेनि जाखो बुंबाय स' लेन्थन बाग्लारि आदा आङो जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टखौथ' मिथियो ओरै अदालगुरियानो एकदमबारे फार्स्ट रखम जाहैयो आरोना सानजा जाहैयो नालाय जोंना सेकेणड रखम जाफैयो आरोना सेकेणडआ थार्ड रखम जाफैयो ओजों तामुलपुर जाबाय नालाय बिटिआर हिसाबै आदा लेन्थन बाग्लारि नोंथाङा फोरमायहरदो आदा मा खालामगासिनो दङ बे दा समाव माने आं जानाय प्रफेसनखौ बुङाखै माने दा बे समाव माने मावबाय थानाय ओरैनो दं नामा नाव हायबा दं भटानि माइ
लेटन बाग्लारि टुनुनि आरो जुनुमोनखो सिनायो नामा फंबाय? टुलुनि मतलब बबेनि? मोजाङै डिटेल्स बुंबाथाय आरो बुंनो बोरैबा जायोना कनफिउस। आदाया एसे डिटेल्सयै खिथाहरदो अब्लाना आं एन्सारखौ होनो हागोन। नों सिनायैथ' सिनायै बुंदों माने नै फंबाय इउटुबावसो लोगो मोनदों। अ आतसा आतसा इउटुबनिखौ बुंदों आं सिनाया सरि बिकस आं इदि माने एसेबांबो माबा थाया नालाय आं इउटुबावथ' लोगो मोनदों डिस्ट्रिक्टखौ मिथिनायबा मोजां जागौमोन। डिस्ट्रिक्टआ बबे डिस्ट्रिक्टनि जुदि बाक्सानि नामा? बाक्सानि नामा आदा फोरमायहरलाय एसे। आं बर' मोजां लिरनो रोङा दे हारसासो रोङो। आदसा लेटन बाग्लारि जेबो नङा दे बुजिब्लानो जायो लिरनो रोंनाय रोङिया जेबो नङा बुजिब्लानोथ' जाबाय नङा होमबा? इट्स नट मेटार बे मेटार खालामा आंनि थाखाय आरोना। औ बाक्सा औ आतसा सरि माने आं सिनायनाय नङा सिनाया थामहिनबा सिनाया सिनायनाय नङाथ' नङा माने सिनायगोन ओमफ्राय सिनायनाय सिनाया आरोना दा लोगो मोनफेरलायाखै आरो आं इउटुबावबो लोगो मोनफेराखै नालाय लोगो मोनफेरबाथाय सिनायगोन। थ' लाइट होबाबो बेफोरबायदिनो कनफिउसड सापर्ट खालामनोसै दे फंबाय। अके सापर्ट खालामदो एसे लेटन बाग्लारि इउ केन साबसक्राइब माइ इउटुब चेनेल साब खालामबाय दे फंबाय अके थेंक इउ साबसक्राइब खालामनायनि थाखाय थारमाने साब माने साबसक्राइबानो जानांगौ माने फुल लिरनाङा होनो आरो कमेन्टआव मानसिफ्रा बुङो नंगौ नङा आंबो बारा मिथिया क्राइटेरियाफोरखौ थामहिनबा दिसक्लेमार जि बेनि रुल्स एन्ड रेगुलेसन्सफोरखौ आंबो बांद्राय मिथिया आंनो वाट्स टाइमनि गोनांथि जाना दंना बेखायनो
आदसा माने साबसक्राइब होननानै फुल लिरथारनो नाङा आरोना। आं आरो बांद्राय मिथियाना गोदान आंबो इउटुबाव। इउटुबाव माने ससियेल मिडियायावनो बुंजायो गोदान मानोना जों इउथ्स नालाय बांद्राय एसेबां नङा। लेथन बाग्लारि सिनायो नामा नों आं मेनसन खालामला औ सिनायो इउटुबारखौ दा इउटुबार गेदेरखौ सिनायो आङो। एसे बख्रा बख्रि रायज्लायो मानसिया सिनायो। औ सिनायो आदा एल'ग्रा इउटुबारखौ सिनायो। आं डाइरेक्ट मेनसन खालामथाराखैमोन माने आं बांद्राय मोजां मोना नालाय माने नामखौ गाबज्रिनो बोरैबा मोनोना बेखायनो गाबज्रियाखैमोन आं जियानो सिनायो जाय इउटुबारनि खोथा सोंदों। आतसा नंगौ नंगौ जानोबा लिटिल ब्रादार ना मोजां नामखौ बोरैबा मोननानै मेनसन खालामाखैमोन आं। मिथियो Syangma Basumatari his name I know already but his nickname is like funny. लेन्थन उसुम बाग्लारि जोंहा आदैनि फिसाज्लासो बियो अ आतसा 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 अब्लाथ' आं आदैफोरसो जाहैगोन बायदि मोनबाय आं बे दानि आदा आदा बुंगासिनो दं माने जों उन्दैसो नालाय बांद्राय इदि गेदेर जायाखै दासो डिग्रि फरायगासिनो। सोमोन्दोआव लेन्थन बाग्लारि आदैसो बुंनांसिगोन बायदि मोनबाय आङो माने गोबां सेनियर नालाय औ जेबो नङा दे माने आदा आदा बुंगासिनो आङो आदा आदा होननानै माने सोमोन्दोआव बिराद गेदेर जागोन आदै आदैखौनो बुंखाबाय आं जेनेबा आदै सोमोन्दोआव गोबां गेदेर जागोन। भिउसआनो फैला मोनला माथो वाटसिंआनो वानल' देखायबाय दं। नों आदैयाल' नायगासिनो दां गुबुन रावबोआनो गैला खारजोब्बाय।
दा नों भिडिअ नायनो होदे आंबो नोंनि भिडिअखौ नायना होनोसै आरो कमेन्ट खालामगोन अके आदैनाव चेनेल दं आई थिंक you have a channel थ' चेनेल दंब्लाथाय कमेन्ट खालामना दोनब्लानो जाबाय आंनि भिडिअआव थांनानै आरोना साबस्क्राइब खालामनानै कमेन्ट खालामना दोनब्लानो जाबाय आं बेक साबस्क्राइब माने बेक रिटार्न खालामफिनगोन लाइभ जोबखांनायनि उनाव या yes कमेन्ट खालामना दोनखाबानो जाबाय भिडिअआव थांनानै ओमफ्राय आं बेक हरफिनगोन आरोना see watching but not comments from 3% and 2%. Only 1% is commenting me. लाइभ स्ट्रिमिंखौ बेखिनियावनो एन्ड खालामथ'बाय नेक्स्ट लाइभ फैबावगोन डिनार खालामनोसै आङो अके बाय बाय